आजा खुलुमनाय थाबाय रायजोफोर दिनैहाय जोंहा नै 1 नं दलापारा गामि बे लामाया बहुत गाज्रि अबस्थायाव दङ जोङो बहुत दिन माने जोंहा सारमोनखौ बुंगासिनो दङमोन बा ओरैहाय जोङो एमएलए सार बिसोरखौबो बुंनाय जादोंमोन सिगाङाव नाथाय जागोन होननानै दिनैसिमबो बे खामानिया जानानै फैयाखै दा बेखायनो जोङो सानदों दे रायजोआ गासैबो बे हान्था मेलाजोंल' नङा अनेक गथ'फोर फैयो स्कुलाव थांलाय फैलाय बिथिंनो खालामनाय जायो दा बिजों लोगोसे जोङो दा ओरैबायदि मोनसे सानदों जे फैगौ जोंहा इलेक्सनाव जायबायदि सारमोना बा भट माबा खालामगोन जेनेबा गेलेगोन दा बिथांमोनखौ जों बुंनाय जाखागोन दे जोङो भटनि थाखाय माने होनाय जानाय नङा आरो लोगोसे जोंहा दा जिथुनाखि बिटिआरआव मानगोनां जोंहा प्रमद बर' दङ बिथांखौबो आङो बुङो जे बिथांजों जोङो बहुत हेफाजाब होनाय जादोंमोन नाथाय दा बे खामानिया जायाखै आरो बे बिथाङा जुदि भटखौ लुबैयोबा जरुर माने थाबैनो बे खामानिखौ जोंनो मावना होनांगौ आरो खामानि माने जोंहा बहाय माने दलं नांगौ माने बक्स कालभार जा जिया जोंहा हान्था मेलाया थिग मथे जायाखै नालाय बिनि थाखाय माने बेवहाय जोङो बक्स कालभार लुगैदों एसे मोजाङैनो मावनानै दिनैहाय बुंनो थाङोबा बहुत बोसोर जाबाय बहाय खमसे खम 35 माने बोसोरसिम जाना फैदों आरो दा जोङो अनेक माने बेखौ जुजिदोंमोन गामिनि रायजोआनो माने सिगाङाव माने ओरैबायदि मोनसे भीम पाइप होनानै सोलिदोंमोन खिन्थु बेबो खाथियाखिसै दा सिङावनो गोदोना दङ बे भीम पाइपआ आरो दा सारमोना जुदि बे खामानिखौ मावनायाव बुरोबा हयथ'बा बे भीम पाइपखौ मोननो हागौ थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि सरकार दंमोन बे समाव नोंथांमोना बिदोंमोन नाथाय एमएलए आरो रकेशर एमसिलिया आपनार सोरमोनलाय माबा रबेट नाथाय जागोन होनना दानि सरकारनि समाव सोर एमसिएलए दं दा जोंनियाव एमसिएलए गैया दा बाव गैया एमएलए दङ जोंहा माबाया एमसिएलए दा माबा फ्रेस दा बिथाङा मा बुङो दा बिथाङाथ' जागोनखौनो होनो दाबो दा सोंबाय जोङो खुगाजों खुगा रायज्लायनोबो मोनबाय खिन्थु जागोनखौ होनदों नाथाय बिदिनो बयबो माने जागोनखौ होनो खिन्थु दासिमबो जाफुङाखै आरो खामानिया खोथाया बेल'सो आरो दा बेखायनो जोङो फैगोन इलेक्सनाव भटखौ एसे माने होनो थाखाय एसे माबा अजद फैदों आरो बे खामानिखौ मावाब्ला हय नंगौ दा आरो माथो बुंबावनो बयबो रायजोफोरानो दङ सोरबा रायजोआवबो बुंबावगोन बयबो माने बिथिं हान्था मेला जायो नालाय सोरबा बाइकजों गोलैयो सोरबा साइकेलजोंबो दैयाव गोलैहैयो बेफोरबायदि समस्या जाना दङ आरो दा दसे बेखिनियाव आं फंनैसो जोंनिया दालां बारनानै सातघर दं सातघर आरो जोंना बेनो हान्था मेला ओरै इक्राबारि थ्रु बिजोंनो थाङो हस्पिटालाव थाङो लांनो गोनांबा जोङो बेयाव बिराद उसुबिदा जायो ओमफ्राय जोंहा किसुमान हस्पिटालाव थांनाय दखान सहर इक्राबारि हाथाय जानाय बेनो जोंना लामाया दा जोंहा दुखु गोनां नैबे लामा दद्रा होनो जों बेखौ जों आगोलनिफ्रायनो जुजिबाबो जों दिनै मोनाखै दानि जोंनि गोदान सरकाराव जोङो लुगैदों बे दलांखौ दा बे दलांखौ मोनोबा जोंनि रायजो राजाया गासिबो खुसि जागोन बिनि आगोलाव नैबे सम नैबे दलाङाव जोंहा गथ'फोर आप डाउन स्कुलाव थाङो गोग्लैयो साइकेलनिफ्राय गोलैयो दा दिनैसिम जेबो जाथ'वाखै खुनि जाथ'वाखै ओमफ्राय गोग्लैनानै लेखा थेखा सिजोबो लेखाबो गारनांगौ